हेल' एभ्रिवान नै दिनै आं BTC आव फैदों लोगोफोर ओरैबायदि बार फुनानै दं अशक फुला नै नोंथांमोना नायनो हागोन नै लोगोफोर आङो दिन्थिगासिनो दङ फारि फारियै नायनो हागोन नै अशक फुला ओरैबायदि थाफ्रा थाफ्रा बारदों आरोना नै लोगोफोर आयै माने बोरैबा लाकिलि जों बेबायदि बार फुनायाव सफैबाय थ' नै एसे एनै डिसकालार जाबावबायमोन आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नायनो हागोन बिराद मोजां समायदों आरोना लोगोफोर नै आङो फारि फारि दिन्थिगासिनो दङ नै आङो माने जा बियानै फैदों थ' बेखौ आङो बेरायहोनो लाबोदोंमोन आरोना BTC आवहाय थ' बिराद मोजां नुखादों नै नोंथांमोना नाय माने फारफ्रोमथिंबो आरोना लोगोफोर नै आङो मोनसे साइडजों खिन्थागासिनो दङ नायनो हागोन नै बिराद मोजां आरोना दा बुंसै बिराद मोजां मोजांखा नै लोगोफोर थाब्रा थाब्रा आरो बिनि सायाव आयौ नायनाय नोंथांमोना नायजोबदे लोगोफोर आरो थाबैनो फैनोबा फैखादो आरोना बेबायदि बिबार बारनायखौ नायनोब्ला आरो नै वाव मोनाबिलि जाबाय 6टा बारबाय आरोना टाइमा नै नोंथांमोना नायनो हागोन फारि फारियै आरो ओमफ्राय दिनैथ' बिराद सान्दुं गोसामोन लोगोफोर ओमफ्राय दा एसे थान्दा थाजिम मोनलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बै साइडजोंबो दङ बिबारा थ' आं नोंथांमोननो खिथाथ'ला बिराद मोजां नुखादों आरोना आङो थारैनो नोंथांमोनाथ' नुखाबाय बिबारखौ नै नायनो हागोन आंनि उनथिंबो आरोना बिराद मोजां मा होनबावगोन आरोना आङो बिबारखौ बिराद मोजां आरो वाव नायनो हागोन नै नोंथांमोना आङो फारि फारि दिन्थिगासिनो दं आरोना नै जि साइजखा लोगोफोरनि बिराद मोजां दा बुंसै आरोना मोजांखौनो फारि फारि आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय